मानगोनां बिक्रम दैमारि नोंथांखौ दिनै प्रेस मिटआव जोबोद गोसो होनानै आं नायदों। नोंथांनि मोखाङाव डिप्रेसन आरो नार्भासनेसखौ आं नुदों। मानो एसेबां नार्भास जादों नोंलाय? रंगल बायदि साधारन मानसिजों डिबेट खालामनो? गयेम देरहासार बसुमतारी नङामोन होनबा जाय एसामिस लेंगुवेजाव लिरनांगौ होननानै गुबुन रावाव लिरनांगौ होननानै प्रेसार होनानै लिरहोनाया? बिक्रम दैमारि नोंथाङा मानो सोंलु सोंनो हायाखै बिथांमोनखौ? इलेक्शन कमिशन डिलिमिटेशन कमिशननि सोमोन्दै एसे गुगल नेटफोराव मोजाङै नायना ला। नोंथाङा फेसबुक रिल्स नायस्लायस्लाय एसे बेफोरखौबो नायना ला बिक्रम दैमारि। ससमाखौ दाङि दाङि मानसिफोरनि सिगाङाव नाटक खालामनानै गावखौनो बारा गोरों देखायनायनि गोनांथि गैया बिक्रम दैमारि। नोंथाङा जुदि साहस दङब्ला इमिडियेटनो नोंथाङा मोनसे आंजों डिबेट खालामनांगौ जायखिजाया निउस चेनेलाव बिक्रम दैमारि। जायोब्ला नोंथाङा जेरैबायदि डकुमेन्टस देखाय मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नागिरो जोंबो नोंथांखौ सोंगोन। बिक्रम दैमारि नोंथांनि साहसआ बैखालि बहा दङमोन? जाय धोरोमखौ नोंथाङा सिबियो नोंथांनि बसआ बेखौ जेरैबायदि जोदलानो नागिरदों। हाग्रामा महिलार बिथांखौ गिदों। हाग्रामा महिलार बिथांखौ जोबोद डिफेन्स होदों। हाग्रामा महिलारजों थाफानानै बिथाङा जातिनि मा मोनसे खामानि मावदों माबा मोनसे डकुमेन्ट खिथिलायनानै एसे ब्लेकमेल खालामनो नागिरदों। बिथांखौबो जोङो बुंदों नोंथांनि सोमोन्दै जोंनियाव माखासे तथ्य दङ, बे तथ्यफोरखौ जों लासै लासै होलांगोन। बिटिआरनि सासे गोदाव सोराव सुबुं जायनिखि मास मोनसेयाव गोबांबार प्रेस मिट होनानै मानसिफोरखौ मालाबा मिसलिड खालामनो नागिरो, मालाबा मानसिफोरखौ नांलाय होनो नागिरो, मानसिफोरखौ फुदुंबाय थानो नागिरो। बेबायदि सासे मानसिखौ मैया दाखालि मोनसे चेलेन्ज होदोंमोन जे बिथाङा 6 सिजननि बाथ्रा माखासे पावारनि बाथ्रा बुंबाय थानायनि थाखाय जे बिथाङा आंजों बेनि सायाव डिबेट खालामनांगौ होननानै। नाथाय बिथाङा मोनबो रेसपन्स होआखै। बेनि मिनिंखौ आं बेखौनो बुजिना लादों बिथाङा बेनि सायाव प्रपार बा पारफेक्ट नलेज गैया, जायनि थाखाय बिथाङा आंजों फेस टु फेस जानो साहस मोनाखै। आदा खावरा नलेज लानानै बिथाङा जेरैबायदि रायजोफोरखौ मिसलिड खालामनो नागिरबाय थायो, गावस्रा होनो नागिरबाय थायो, मानसिफोरखौ हिन्स होनानै फुदुंनो नागिरबाय थायो, बेफोरबायदि बाथ्राया जोंनि गेजेराव दुखु गोनां जादों। दिनै बिथाङा फोरमान खालामनानै लादों। दहाय बावैसो मोनसे प्रेस मिट नुदों जेराव बिथाङा हाग्रामा महिलार बिथांखौ जोबोद डिफेन्स होदों, हाग्रामा महिलार बिथांखौ बासायदों। डेट मिन्स मा? बिथाङा दिनैनि तारिखाव फोरमान खालामना लाबाय जे बिथाङा आसलते हाग्रामा महिलारनि मानसि। आरो जोंथ' सिगां खोनायोमोन हाग्रामा महिलार बिथाङा गावसोरनि एएम एमसिएलएफोरखौ बुयोमोन होननानै। किजानबा बिथाङा दिनैसिम जेसेबां प्रेस मिट नुदों हाग्रामा महिलारनि गेजेराव खिन्थु फंसे बुंनाय नुवाखै। हाग्रामा महिलारिजों किजानबा मालाबा बुजानोबो गिदोंदां, बिथांखौ गारनाबो फैनो हाया, बेसेरा अबस्थाया गाज्रि, जों बिदि सानदों आरो। दा बिथाङा दहायनि प्रेस मिटआव मा बुंदों जे आल्टिमेट पावारफुल मानसिफ्रा जाबाय पलिटिशियान, जायफ्रा पावाराव थायो होननानै बुंदों। बेराफारसेथिं अफिसारफोरखौ खोथाखौ मानिया होननानै बिथाङा बुंनो नागिरदों। जुदि पावारफुल मानसि बा पावारफुल मानसिनि खोथाखौथ' खोनासंनांगोन। बे मोनसे डेम'क्रेटिक सिस्टेम, जायफ्रा माने इलेक्टेड जायो। डेम'क्रेटिक मोनसे सिस्टेमाव इलेक्टेड मानसिफ्रा जोबोद माने पावारफुल जायो, बेखौ बिथाङा मोजाङानो बुंदों दहायबो। बाथ्राया जाबाय बिथाङा बेखौ बुंनानै बेराफारसेथिं उल्थायै बुंदों जे जोंनियाव थानाय अफिसारफोरा लायनो माने सोरनिबा खोथाखौ मानियानो। दा बिथाङा इन्डिया बायदि मोनसे सेकुलार कान्ट्रियाव माबायदि लुबैदों जे बिथाङा जेरैबायदि स्टाइलाव बुंदों जे साफ्रोमबो मानसियानो बर' जानांगौ। आदसा बारु बर'आनो जाजोब्बाय दे, बर' मानसिफोराबो साफा सानै ओरैबायदि मानसिफोर थायो जेरावनोखि बर'नि सेन्टिमेन्ट गैयाबो जानो हानाय। बर'बानो जे बर'नि बाथ्राखौ मानिजोबगोन बिदिबोथ' नङा। साफा सानै मानसि बिदि थायो, आं गासैखौबो एज ए हल होननानै बुङाखै। नाथाय बिथाङा बुंदों जे जोंनियाव बर' अफिसार गैया मा गैया होननानै। नाथाय मोनसे डेम'क्रेटिक सिस्टेमाव मोनसे सिस्टेमाव बर' मानसिल' थाजोबनांगौ होननाय बाथ्रायाबोथ' लिरनाय गैया कनस्टिटिउसनाव। बिथांमोना एसेबां आनकनस्टिटिउसनेल बोरै जानो हायो जों हमनानै मोना। आदसा बिथाङा जेरैबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों, आं दाखालिबो बुंदों बिथाङा जायफोर मानसिफोरनि खोथाखौ बुंदों, जायफोरनि जानाय स्टेन्ड होदों, बिथाङा सासे अनजालु माने बाबु सासे दङ। दा बिनि समायखिरा लानानै बिथाङा बुंनो हागोन ना हाया सानफ्रोमबो बिथांमोनजों स्टेन्ड जागोन। दा गाबोन समफोर बिथाङा माबा मोनसे पजिसन मोननानै बे रायजो राजानि बाथ्राखौ बावगारगोन नामा? जेरैबायदि बिथाङा बुंदों आरो थांनाय 17 बोसोर गोलाव समाव हाग्रामा महिलारजों थाफानानै बिथाङा जातिनि मा मोनसे खामानि मावदों बिनि एग्जाम्पलखौ जों दिनैनि तारिखाव मोननो लुबैयो। बिथाङा जेरैबायदि बाथ्राखौ सानफ्रोमबो बुंबाय थादों। आरो आसरित जाथावना सासे मानसिया एसेबां बार प्रेस मिट होनाय मा जुक्तिजुक्ता दङ? दा माबा मोनसे अर्गेनाइजेसनानो बिदि बारे बारे माने प्रेस मिट होनायनि माबा मोनसे थायो। बिथाङाथ' इन्डिभिजुवेल ओरैबायदि प्रेस मिट होबाय थायो, माने फेसबुक खुलिबानो इउटुब नायबानो खालि बिक्रम दैमारिल'।
बिथाङा ओरैबायदि गिदिर मानसि नामा जाय मानसियानोखि दिनै 6 सिडुलनि सायाव सावरायनो होनब्लाबो बिथाङा साहसानो गैया 6 सिडुलनि सायाव डिबेट खालामनो बिथांखौ लिंबाय दिनैसिम रेसपन्स गैया माबा माबि उल्थां फाल्थां बुंनानै मानसिफोरखौ माने फुदुंनानै होबाय थानो नागिरो थारमाने मानसिफोरखौ हिंस होबाय थानो नागिरो बिथाङा आसलते माने इमान डिस्ट्राक्सन माइन्ड लानानै खामानि मावदों जों हमनानो मोनाखै बिथाङा दहाय माबा मोनसे डकुमेन्ट्स खिथिलायनानै एसे ब्लेकमेल खालामनो नागिरदों गाबोन समफोरो माबा मोनसे बुंलायगोननो बिथांखौबो जोङो बुंदों नोंथांनि सोमोन्दै जोंनियाव माखासे तथ्य दङ बे तथ्यफोरखौ जों लासै लासै होलांगोन नोंथाङाबो जों मोजाङै साबधान जानानै था बे तथ्यफोरखौ होनायनि उनाव नोंथाङा निउसाव मोखां देखायनो हागोन ना हाया बेखौ नोंथाङाबो सानना नाय नोंथाङा थांनाय गोलाव समाव मानगोनां बिक्रम दैमारि नोंथाङा जायफोर गोरोन्थिखौ खालामदोंमोन बिनि माबा मोनसे दागो थाबोदों नामा नोंथाङा दिनै हराव साननानै नाय बे बाथ्राफोरखौ नोंथाङा जेसे साननानै नायगोन अब्लानो नोंथाङा बुजि मोनगोन नोंथाङाबो जे माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावनानै दोनबोदों बे समाव आरो बेफोरनि फिथाइखौ नोंथाङा मोनजानो थांगासिनो दङ आं बिथांखौ गुरैयै खावलायदों बिक्रम दैमारि नोंथाङा जेरैबायदि बेब्रेंबां बाथ्रा बुंनानै बर' जातिखौ गावस्रा होनायनि मोनसे थांखि लानाय खामानि मावबाय थादों बिपिएफनि मोनसे एजेन्डाखौ नोंथाङा इस्टाब्लिश खालामनो नागिरबाय थादों बेजों नोंथांनि जि माने पलिटिकेल केरियार बे खोब माने लास्टिं जानाय नङा नोंथाङा दिनै जेरैबायदि फोरमान खालामना लाबाय नोंथाङाथ' सिगाङाव माने गावखौनो निउट्रेल बायदि देखायनो नागिरोमोन खोब माने निउट्रेल जातिनि बाथ्रा बुंफ्ला माने इमसनेल माने खालामनो नागिरोमोन मोनसे बाथ्राखौ बेखिनियावनो बुंनो नागिरदों आङो जे बिथांमोननि साफा सानै सापर्टारा आंखौ बुंनो नागिरदों रंगलानो माखासे पार्टि सोलायग्रा मानसि आदसा दुर्गा दास बर' मानगोनां दुर्गा दास बर' कालाइगाव समस्तिनि दानि एमएलए नोंथांमोननि हाग्रामा महिलारि बिथाङाथ' बिथांखौ एमएलए खालामदों बै समाव दुर्गा दास बर'आ सोरमोन मानगोनां बिक्रम दैमारि नोंथाङा मिथिगौना दुर्गा दास बर'आ बर' जातिनि सायाव माबायदि मोनसे इनिसियेटिभ लादोंमोन बै समाव दुर्गा दास बर'आबोथ' पार्टि सोलायदों बिथाङा कंग्रेसआव दङमोन बिथाङा एजेपिआव दङमोन बिथाङा दिनै बिपिएफआव आरो नोंथांमोना जुदि ओरैबायदि जातिनि सेन्टिमेन्ट दंमोनब्ला दुर्गा दास बायदि सासे मानसिखौ नोंथांमोना मानो दिनै एमएलए बानायखो नोंथांमोना आंखौ पार्टि सोलायनायनि बाथ्रा बुंदों रबिराम नार्जारि बिथाङा पार्टि सोलायाखै नामा रबिराम नार्जारियाथ' बै समाव डाबल पि दिहुननानै माने पलिटिकेल पार्टि खालामदों बे मानसिया दिनै बिपिएफआव एमएलए जाफैदों आरो बै समनि जारिमिनखौ आं बुरखांनो नागिराखै बै समाव मा जादोंमोन बर'फोरजों गावजों गाव माने बिथिं थांनो हायै आरो माखासे गोथां जारिमिनखौ आं दिनै बिक्रम दैमारि नोंथांनि सिगाङाव आं बुंनो नागिराखै बिक्रम दैमारि नोंथाङा मोजां खोनासंना ला जारिमिनखौ जोंबो मिथिगौ जारिमिनखौ जों बुंनो नागिराखै आंनि बेलायाव नोंथाङा जुदि बुंनो नागिरदोंब्ला नोंथाङा जुदि सोरखौबा हिंसनानै बुंनो इउटिउबाव बुंहोनो नागिरदोंब्ला मोनसे बाथ्राखौ बुंगोन बिक्रम दैमारि नोंथाङा जायफोर मानसिखौ थिन होननानै बुंदों बिथांमोननि तथ्य आंनियाव दङ सम जानाय लोगो लोगो बिथांमोननि तथ्यखौ आं बुंफ्रुनानै होगोन रायजो राजाफोरनो आरो गिबियावनो मोनसे बाथ्राखौ आं खावलायनो नागिरदों बिक्रम दैमारि नोंथाङा जेरैबायदि स्टाइलाव खोथाफोरखौ बुंनो नागिरदों गावखौनो माने बिराद माने क्लिन खालामनानै जेनेबा दायनिगिरिया गुबुनसो आरो नोंथांनि जि खामानि दामानि बेफोरखौ रायजो राजाफ्रा नोजोर होबोगासिनो दङ नोंथाङा गेजेराव आं दहाय बुंनाय बायदि निउट्रेल देखाय मानसिफोरखौ जेरैबायदि इमसनेल लांनो नागिरदोंमोन हाग्रामा महिला बै समाव मा खालामखो बिक्रम दैमारि बिएनसि दाबाय नङा होमबा एनडिएफबिनि समस्याखौ समाधान खालामगोन ना बिएनसि दाबाय मा जाखो नोंथांमोननि हाग्रामा महिलाया मा खालामखो बै समाव आरो मोनसे बाथ्राखौ मिथिना लानाया मोजां बिक्रम दैमारि नोंथाङा गामि सोस'नाय बाथ्राखौ खोब बुंबाय थायो नाथाय सानसुमा खुंगुर बैसुमुतारिनि बै समनि बिएसि एकर्ड आरो बै समनि हाग्रामा महिलानि बिटिसि एकर्डआव खिन्थु सिमा बारायनाय खोथाया गैयामोन नोंथाङा जेरैबायदि दा जोंदावबाय थायो मानसिफोरखौ दैखांबाय थायो नोंथांनि जि मेन्टेलिटि बे मेन्टेलिटिजों माने बर' हारिया माने माबा मोनसे गोजोरथि मोनगोन होननानै साननो हाया नोंथाङा माबाफोर जुदि बुंथारनांगौ दङब्ला कनस्ट्राक्टिभ माइन्डजों सावरायनो हायो नाथाय सानफ्रोमबो प्रेस मिट होनानै मानसिफोरखौ गोदाव सोराव गोनो गोथो कनफिउजन खालामबाय थानायनि बाराथ' गोनांथि गैयादां नोंथाङा सोर बुजिनो बाखि गैला नोंथाङा मैया दाखालिसो बिराद गावखौनो निउट्रेल देखाय दिनैनि तारिखाव दहायनि जा प्रेस मेट नोंथाङाथ' गावखौ आल्टिमेटलि माने एक्सप'ज खालामनानै लाबाय आं बेनिखायनो नोंथांनियाव सोंनो नागिरदों बिक्रम दैमारि थांनाय 17 बोसोराव 7 बोसोरखौ दोनथ'बाय 10 बोसोराव बर' जातिनि माबा मोनसे मोजां खामानि मावदोंना नोंथाङा बिक्रम दैमारि मायबा मोनसे सिंगल एजेन्डायाव मोजां खामानि मावदोंमोन नामा बहा थानाय नोंथाङा 17 बोसोराव आं 7 बोसोरखौ दोनथ'दों 10 बोसोराव मा खामानि मावनाय बिक्रम दैमारि नोंथाङा दिनैसो बिराद जातिनि थाखाय गाफ्लादों मुफ्लादों आरो थिगैनो दं नोंथाङा बुंदोंबा बुंदों नोंथाङा गावनि स्टेन्डआव थानो हागोन ना हाया बेसेबां दिन थानो हागोन नोंथाङा जायफोर मानसिफोरखौ हिंसोगासिनो दङ बिथांमोननि बाथ्राखौ नोंथाङा लाखिनो हागोन ना हाया खनसे साननानै नाय बिक्रम दैमारि नोंथांनि जि बाथ्रा बेजों माबा मोनसे जातियाव खोब लाब जासोदोंना जायाखै बेखौबो नायनांगोन दिनै नोंथाङा गोसो जाबानो प्रेस मिट होनाय मोनफ्रोमबो इस्युनि सायाव बारसोमनाय माबा मोनसे फिनिशिं हादों नामा बिपिएफआबोथ' आन्दलन खालामबाय थादों दा नोंथांमोननि आन्दलनाबो नाटकसो नामा
जों नायबाय थादों बिक्रम दैमारि नोंथांमोननि जि एक्टिभिटिस बे एक्टिभिटिसखौ जों नायबाय थादों जायनि थाखाय नोंथाङा पुलिसजोंबो हमजानो गोनां जादों जों गोबां बाथ्रा बुंनो दङ बिक्रम दैमारि बुंथ'वाखै जों खामानि मावगासिनो दङ एसे धैर्य हमनो सोलों बिक्रम दैमारि गावखौनो जेन्टेलमेन देखायनानै इमसनेल ब्लेकमेल खालामनो दरकार गैया नोंथाङा बहा थायो बहा जायो मा खालामो जों मोनथिगौ नोंथाङा सोरनि मानसि दिनै एक्सप'ज खालामनो लाबाय बिक्रम दैमारि नोंथांनो टाइम होबावदों नोंथाङा सप्तासे मास मोनसे लाबाव जायखिजाया एजेन्डानि सायाव नोंथाङा आंजों डिबेट खालामनो हागोन आंखौथ' नोंथाङा बुंनो नागिरो स्थिति गैया होननानै नोंथाङा जुदि स्थिति गोनां मानसिबा माबे मोनसे टपिकनि सायाव नोंथाङा नलेज दङ नोंथाङा आंजों डिबेट खालामनो थाखाय रेडि जानानै था बिक्रम दैमारि नोंथांनो टाइमखौ होबावदों आं आरो टपिकखौबो नोंथांनि सायावनो हगारना होदों नोंथाङा जायखौ माने मोजां मोनो जेराव नोंहा क्लेरिफिकेसन दङ नोंहा कनसेप्टआ क्लियार दङ बे कनसेप्टखौ नोंथाङा बासिना लाना बे टपिकखौ बासिना लाना आंजों डिबेट खालामनो फै बिक्रम दैमारि बिपिएफआव गोरों मानसि गैला नामा बिक्रम दैमारि नोंथाङाथ' बिक्रम दैमारि हिसाबै दा जेरैबायदि खामानि मावदों नोंथाङा बिपिएफनि स्पक्स पार्सनसो जानांगौमोन बिपिएफनि स्पक्स पार्सनसो जानांगौमोन नोंथाङा आरो नोंथाङा ओरैनो लरा धेमालि खामस्लायस्लाय डाइरेक्टनो बिपिएफनि स्पक्स पार्सन होननानै सिनायथि होना ला अब्लानियाबो मोजां जागोन माबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ नोंथाङा रिप्रेजेन्ट खालामदों होननानै गोदाव सोराव गाव माबा मोनसे बिबान लानानै नोंथांमोननि जि कन्ट्रेक्टर एस'सियेसन बेवहाय मोजां मानसि दङ नाथाय नोंथाङाथ' कन्ट्रेक्टरफोरखौ अपमानसो खालामबाय थादों जों बिदि नुफेराखैमोन जारिमिनाव कन्ट्रेक्टरफ्रा मोनसे बिजनेस पार्पसाव गोलैयो बिथांमोना बिजनेसनि लाइनाव थाङो बिथांमोना जौगानायनि खामानि मावो दा बिथांमोननि इमेजखौ लानानै नोंथाङा जेरैबायदि खोथाफोरखौ बुंबाय थादों जेरैबायदि पलिटिकेल इस्युसफोरनि गेजेराव हाबब्रबलाबायनानै जायफोर बुस्थुआ जेबो फिनिशिं गैया जेबो एन्डिं गैया बेफोरबायदि बाथ्रायाव नोंथाङा सानफ्रोमबो मोनफ्रोमबो इस्युआव हाबनानै मा खालामनो नागिरदों जों बुजि मोनाखै बिक्रम दैमारि रायजो राजा बिथांमोननो बुजायना हो नोंथांखौथ' जों फोरमान मोनबाय दिनैनि तारिखआव बेनि थाखायनो आं नोंथांखौ टाइम होबावदों बिक्रम दैमारि नोंथाङा टाइम ला नोंथाङा स्टाडि खालाम नोंथाङा बेसेबां गोरों मानसिमार बर' जातिखौ नेतृत्व होनो हानाय क्वालिटि नोंनियाव दङ ना गैया नोंथांनियाव दङ ना गैया जों नायनो नागिरदों बिक्रम दैमारि नोंथांनो जेसे हायो नोंथांनि सुबिदा बायदि टाइम लानो थाखाय निउस चेनेल बासिना लानो थाखाय जायगा सम गासैखौबो बासिना लानो थाखाय इभेन आयदा टपिकखौ बासिना लानो थाखाय आं गुरै खावलायदों मानगोनां बिक्रम दैमारि नोंथांखौ दिनै प्रेस मिटआव जोबोद गोसो होनानै आं नायदों नोंथांनि मोखाङाव डिप्रेसन आरो नार्भासनेसखौ आं नुदों मानो एसेबां नार्भास जादों नोंलाय रंगल बायदि साधारन मानसिजों डिबेट खालामनो बिटिआर सेक्रेटारियेटआव जाय समाव प्रमद बर'नि दैदेननायाव बर' हांखोजों लिरदोंमोन बै समाव नोंथांमोननि बारग' इएम देरहासार बसुमतारी नङामोन होनबा जाय एसामिस लेंगुवेजाव लिरनांगौ होननानै गुबुन रावाव लिरनांगौ होननानै प्रेसार होनानै लिरहोनाया नोंथांमोननि जातिनि सेन्टिमेन्टखौ जोङो बै समावनो बुजिदों नोंथांमोना जातिनि थाखाय बेसेबां खामानि मावग्रा जातिनि थाखाय बेसेबां गाबखांग्रा जुदि नोंथांमोना बै समाव जातिनि थाखाय गाबखांग्रा दैदेनगिरि मोनब्ला नोंथांमोननियाव जुदि सेन्टिमेन्ट दङमोनब्ला देरहासार बसुमतारी बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनाय नङामोन खोमा बिक्रम दैमारि नोंथाङा मानो सोंलु सोंनो हायाखै बिथांमोनखौ नोंथाङा सों बिथांमोनखौ नोंथाङा माबा मोनसे जायोब्लानो सोरखौबा दाय हमनाय बेखौ गारनांगौ आरो नोंथाङा इलेक्सन कमिसन डिलिमिटेसन कमिसननि सोमोन्दै एसे गुगल नेटफोराव मोजाङै नायना ला नोंथाङा फेसबुक रिल्स नायस्लायस्लाय एसे बेफोरखौबो नायनानै ला बिक्रम दैमारि ससमाखौ दाङि दाङि मानसिफोरनि सिगाङाव नाटक खालामनानै गावखौनो बारा गोरों देखायनायनि गोनांथि गैया बिक्रम दैमारि आरो नोंथांखौ बेनि थाखायनो टाइम होदों नोंथाङा एसे स्टाडि खालामबाव नोंथांखौ आङो नोंथांमोना एसे लाजिदों नोंथांखौ बिदा लिं दिनैनिफ्राय नोंथांखौ फंबायसो होनना लिंनो गोसो दिनैनिफ्राय खारन नोंथांजों डिबेट खालामनो साहस गैया नोंथांमोननि सापर्टारफ्रा नोंथांखौ जेरैबायदि ब्लाइन्डलि सापर्ट खालामगासिनो दङ नोंथांनि रियेलिटिखौ बिथांमोना नुयोब्ला नोंथांखौ मुगैगोन बिथांमोना बिक्रम दैमारि नोंथाङा रेडि जा नोंथाङा एसे स्टाडि खालाम नोंथाङा जानला मोनला बाथ्रा बुंबाय थाबानो जानाय नङा बिक्रम दैमारि इलेक्सन फैदोंखाय बारानिख्रुइ बारा प्रेस मिट होबाय थाबानो जानाय नङा नोंथांनियाव एसे नलेजआबो थानांगोन बिक्रम दैमारि नोंथाङा जुदि साहस दङब्ला इमिडियेटनो नोंथाङा मोनसे आंजों डिबेट खालामनांगौ जायखिजाया निउस चेनेलाव बिक्रम दैमारि मानगोनां बिक्रम दैमारि नोंथाङाथ' बयखौबो समालोचना खालामनो नङा होमबा खिन्थु जाय समाव नोंथांनि बस हाग्रामा महिलारि बिथाङा ख्रिस्टान धोरोमनि हेंथायै दिल्लीयाव लाइजाम हरदोंमोन बैखालि नोंथाङा सासे ख्रिस्टान मिसनारि धोरोम सिबियारि हिसाबै हाग्रामा महिलारिनि एगेन्स्टआव मानो फंसेबो बुंनो हायासै जों मिथिनो लुबैदों जोंनियाव डकुमेन्टस दङ हाग्रामा महिलारि बिथांनि राइटिं बेटा जोंनियाव दङ नांगौ जायोब्ला नोंथाङा जेरैबायदि डकुमेन्टस देखाय मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नागिरो जोंबो नोंथांखौ सोंगोन बिक्रम दैमारि नोंथांनि साहसआ बैखालि बहा दङमोन जाय खालि हाग्रामा महिलारिया दिनै दिल्ली बायदियाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो ख्रिस्टान धोरोमनि एगेन्स्टै बाथ्रा बुंहरदोंमोन बेवहायनो बिटिसिआव जोबोद माने गिर्जा लुबायनो पलिटिकेल इनफ्लुयेन्स बाहायदोंनो बेयावनो माखासे उइकनेस जायफोरा दुरबलता दङ जायफोरा गोरिब मानसि बिथांमोनखौनो मिसलिड खालामनानै धोरोमाव बारस्लायदों बेफोरबायदि कमप्लेन होनाय समाव नोंथाङा बहा दंमोन
मालाबाबोथ' नोंथाङा बेफोरबायदि इसुखौ बुंनो हायाखै। नोंथाङा लाजिनाय मोनाखै होनबा जाय धोरोमखौ नोंथाङा सिबियो नोंथांनि बसा बेखौ जेरैबायदि जोदलानो नागिरदों बे बाथ्राखौ मानो बुंनो हायासै नोंथाङा? नोंथाङाथ' बुंनो हानांगौमोन। नोंथाङा जेरैबायदि प्रेस मिट होदों फंसेबो नोंथाङा मानो बुंनो हायासै? नोंथाङा फंसेबो मानो बुंनो हायासै? गोसोआव गोलैयासै नामा नोंथाङा? दा हाग्रामा महिलारि बिथांखौ गिदों। नोंथाङाथ' गोबां माने बाथ्राफोरखौ बुंबाय थायो जे नोंथाङाल'सो थार नोंथाङाल'सो सैथो बायदि देखायनो नागिरो। मानो नोंथाङा बुंनो हायासै? जोंहा कुइसन जादों। नोंथाङा माला हागोन बेफोरबायदि सैथो बाथ्राखौ बुंनो? जोंहा कुइसन जादों।